फुरा थार जबाय आरोना हनै मेन थारखौनो बस'बाय दानाबा मा जाबावगोनथाय नै सेस मेन थार जबाय आरोना नै दा राजा लामा बन्द' नै बै थारनिफ्राय बे थारा जबाय नै रेंबो थिखांनानै नै सेस जबाय आरोना नै बे खुन्थानिफ्राय लाबोनाय थारमोन साप्लायमोन गिदिर लाइनबाथ' गैलामोन बै गिदिर लाइनखौ नैबे गिदिर लाइनबाथ' गैलामोन जोंबो जिसुमोन फिसा लाइनबायसो शाबाश बेटा बहुत बढ़िया दिनै थारा दाबो दामफोर सायाव मानो नरना जै स्टाफन दखाननिफ्राय थैबाय आरो इयो ड्राइभारा स्टाफन दखानाखै आरोना नै थारा बिदि होदों जाना दं गारिफ्रा फुरा बन्द' नै ओइ आस्ते मारो हमको जिंदा मत छोड़ो सालो हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है पूरा गारिफोर बुक करनानै दायो आंने माने माल सुगारनाय दायो नाम क्या है तेरा माल खालामदों कहाँ का रहने वाले यहाँ पे कैसे है थारानो जबाय मा जाबावगोन दालाय पूरा दर्शन ब्लक जालायदों आरोना लामाया नै पूरा दर्शन ब्लक नै थारा होदों दा जबाजोब्बाय ओरैनो गारिया 1 मिनिट थाबानो माबायदि भिर जाखायो मेन लामा फुरा आरोना नै दसेनो बोजोंनि बहा थांनो फैदोंमोन थारखौ एफायदों आरोना नै लाइन दं दाबो थारायैनो गारि सायाव दं दाबो ड्राइभार साबो थैगौमोन बियो खेला दाबो थारा दाबो दङ फांसे फांसे ओंखारनो हायो